बोरै जाखो ओइ साला बबि सुनि गथ' दाबो साखापसे फुदुंनायानो दाबो जाया दहायनो फुदुंनो थिनदोंमोन आङो आरो बे जि सुनो थिननायखौबा सुगोना सुवाखै बियो जायाखै सा फुदुंनाया मांबा लाबो दासो लाबोबाय साखापसे फुदुंनायानो एफा गोबाव आरो बे आं जि सुनो थिननाया बोरो सुना सुवाखै नोंलाय ओरैनो उदां मोनजाया आंजों गथ' नोमफाय आंखौ ओरैनो लाबोआखै नोंनो मावै दाङै जाहोगारनो दायो नोंसो आंखौ मावै दाङै जाहोनांगोन लाबो साहाफोरा माबायदि साहा फुदुंनाय जाखो बेलाय आं नोंखौ सिनिसो फुदुंनो थिनदोंमोन मानो संख्रि फुदुंना लाबोखो नोङो इसोर लों आं नोंनि साहा फुदुंनायखौ थावाफ्रामा माबायदि साहा फुदुंना लाबोदों बियो नाय बेखौबो सु जि गांनैसो खौनो लासै सुबाय थागोन माबार सु जिफोरा मा बे जि गांनैसो सुनायावनो आखाइ आलौजोब्बाय बोरोहाय माथो जाथारदों बे सालिया ओइ सालि ओइ जि गांनैसो सुनायावनो आखाइ आलौजोब्बाय नोङो बेबायदि बुंनानै गगोन नंदों नोङो बेफोरखौल' मावनानै गगोन नंदों मांबार जिफोरा मोजाङै मोजां थाब सुजोबनानै ओंखाम ओंख्रिया संफै आंहा क'क्राझारनि आब' फैगासिनो दङ अरे आंना आब' फैबाय जानांगौ आब' सफैखाबाय बियो आब' नों सफैबाय औ नोंनि बेफोरबायदि बाथ्राखौ खोनानानै आं मांबार खारबोथारबाय आरे आब' नों मानो खारनानै फैनांगौ नोंथ' रिक्सा अट'फोरजोंबोथ' फैनो हायोना आरे जाम्बि आं रिक्साजोंनोथ' फैदों माने आंनि बुंनायनि ओंथिया आं नोंनि बाथ्राखौ खोनानानै गोख्रै फैथारबाय बिदिसो होनबा फैदो आब' सिङाव फैदो हो नों बेफोरखौ मा खिथादों मोनसे बाकस आरो बेवहाय जोबोद बुरजा सना आरो बेफोरखौ नोंनि बे बाथुल बबि फिसाजोसो मोनगोन औ अब्लालाय आं माखौथो बुंदों आब' ओजों आंनि खाफालाव एफा बुरजा सनायाथ' गोजाननि बाथ्रा लहा थुख्रासेयानो गैया आरे सिथा बेफोरबायदि गाबनायखौ बन्द' खालाम नोङो आं थानायाव नोंलाय मानोथो बेफोरबायदि जिंगासिदों फाग्लि आं थानायाव बेफोरबायदि माब्लाबाबो जानो हाया आं बेफोरबायदि जानोनो होआ सानना लाखादो बेफोर गासैबो सनाफोरा नोंनि जाखाबाय बोरै आब' नों मा खालामनो सानदों मा खालामगोन गोमाहोगोन सनाखौ आरे जाम्बि नोंनि फिसाजोखौ दायो मोजाङै खोनासं आंनि बाथ्राखौ अरे बाबा माबोरै नोंनि दिनै रुटिनाया अखाफोर बायदि एकदम गल गल जाथारदों माथो बा नों बेफोरखौ बोरै खालामखो नोंबो ना एकदम जाम्बिद्राय मानो नोंनि नोंसाजो माबा रायज्लायनो हायो नामा है बेबादि फिसा नों फुंनिफ्रायनो एसेबां खामानि मावबाय नायलाय नों गासैबो एसेबां गोलोमफ्रुजोब्बाय थोदो बेफोरखौ बाद होदो जोंहा सानैजों गेलेनो थांनोसै दसे माबायदि खेला मेगनाव खाथेलायनाय
औ गेलेनानै मोजां नांगोनथ' आरो दे आं नोंखौ सिगां नोंनि मेगनखौ खाथेगोन दै बिनि उनाव नों आंखौ नागिरबानो जाबाय दायो नोङो 1 निफ्राय 10 सिम सान बिनि उनाव आंखौ नागिरनायनि सुरु खालामदो दायो नोङो बे न' सिङावनो हारसिंनो बन्द' जाना थानानै जेसांनिखि थाखोमालायनाय गेलेयो गेलेबाय था हारसिंनो खोनासं नों बेवाइफोरखौ बेबायदि बुंगोन जे नोंथ' बिबारिखौ न'आव गालांनानै बाजारसो खालामनो थांदोंमोन औ आरो नों न'आव फैनानै नुफैबाय जे बिबारियाथ' न'आवनो गैया आरोबावथ' बिबारिया जेबो रायज्लायनोबोथ' हाखाया बाबा आब' मा सोलो दिहुनदों नोङो मानिनांगोन आब' नोंखौ मानिनांगोन मा बुंनो मालाय बेफोर गासिबो मादै दंफिनि थुलुंगियावसो जाजोबदों बिबारि आइ गाबनाङा सना गाबनाङा गिनो नाङा फिसा आं नोंनि आइसो बिबारि आइ नोंनि सायाव बेसेबां इनाय अनागारि सोलिगासिनो दङ आं गासिखौबो मिथिजोबो फिसा आं गासिखौबो मिथिजोबो फै आइ आंनि सेराव फै फिसा नोंनि आइनि सेराव फै फिसा रायज्लाय बिबारि आइ रायज्लाय रायज्लायलाय आइ रायज्लायलाय आं नोंनो गोहो होदों फिसा नों दिनैनिफ्राय रायज्लायनो हासिगोन फिसा फिसा एसेथ' नाजाना नायलाय रायज्लायनो हागोन नोङो फिसा रायज्लायलाय फिसा रायज्लायलाय औ आइ औ रायज्लायलाय फिसा रायज्लायलाय आइ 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 औ आइ सना औ आइ आइ आंखौ बिनिफ्राय लांदो आइ नङाबा बिसोर आंखौ बुथारथारगोन आइ आंखौ बिसोरो बुथारथारगोन बिदि नङा आइ आंनि फिसा हिन्जाव नोंखौ आं थानायाव रावबो जेबो खालामनो हाया आंनि आइ सना नों जेबो जिंगासिनाङा आइ दा नों गाबनांला आइ बिसोरो नोंखौ बेसेबा गोबाव दिननिफ्रायनो नोंनि सायाव बेफोरबायदि इनाय देखायबोगासिनो दङ बिनिखायनो दायो बिसोरखौ साजा होनायनि सम जानानै फैबाय आइ नों गाबनांला नाथाय आयै आं बे न'निफ्राय माबोरै ओंखारगोन आं नोंनो मोनसे जोबोद मोजां गुन होगोन फिसा नों बेजों जेब्ला गोसो अब्ला गोमोरनो हागोन आइ दिनैनिफ्राय आइ नोंखौ रावबो खस्थ' होनो हाला आइ नोंनि सायाव रावबो अगेनाखौ देखायनो हानाय नंला थांदो आइ बिबारि आइ सना थांदो नों बेनिफ्राय उदां जाबाय आइ थांदो मालाय बेफोर गासिबो मादै दंफिनि थुलुंगियावसो जाजोबदों आरे आब' नोंथ' मासे जोबोद गिदिर सासे रायखुसिसो ओंखारबाय आयौ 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 एफा बुरजा बेदरखौ नों हारसिङैनो एसां गोख्रैयै जाखांजोब्बायना आरे आदां फाग्लि आंलाय माला जाखांखो गावहानो टिभि नायै नायै माला जाखांखो फात्ता मोनासै बे आंखौ बुंनो फैदों आं जायाखै दे जाबाय दे नाथाय एसां उखैदोंब्ला बुंबानो जायोना आब' मेरला दंबावो आं लायनानै होफैगौमोन ना र' आं लायबावनि गाव जानानै आंखौ नाम होनो फैदों आरे खामानि गैखाया टिभियानो फिसासानो ओरैबाबो जेबो मोजां नुखाया ओइ बिनानाव टिभि मोजां गैला नामा आरोबाव बेफोरखौ मा नुदों आङो आरे बेफोर बोरै जादों हारसिंनो
थैसो दं नामा आयौ बिनानाव आयौ मानो नुदों आं बेफोरखौ आरे खर' गाज्रि जाबाय नामा आब' मानो बेफोरबायदि गाबख्रावलाबायदों भुतफोर नुनाय बायदि आरे भुत नुनायसो बाथ्रा बुंदों नुवाखै टिभिया माबायदि खारबाय थादों बोरो बहाथो मोजाङै नाय माथो टिभियालाय थाइसे जायगायावनो दङलाय आरे बेफोर बोरै जाखो नोंथ' सैथोखौनो बुंदों टिभियाथ' थाइसे जायगायावनो दंमारो आयौ बेफोर मा जालाबायदों नुबायना नुबाय आं बुंखादोंमोन बेखायनो नंखागौ होननानै आंनि खोथाखौ फोथायबावलायाना नोङो थारैनो नों बुंनाया सैथोमार आब' आयौ भुतफोरसो नामा बिलाय आंथ' दा नोंसोर सानैखौ अरग्लि जागोन आयौ आयौ आं मा गोरोन्थि खालामदोंमोन आं मानो बेवहाय फैया आंहा खर'आनो गाज्रि जादोंमोन जे आं नोंनि न'आव फैफ्लांबाय आरे खोनासं जों मोजां मानसिसो जों रावनिबो जेबो खहा खालामाखै जोंखौ हगारदो जोंखौ बिनिफ्राय थांनो होदो जों रावनिबो जेबो खहा खालामाखै जेबो खालामाखै आं गासैखौबो मिथिजोबगौ जे नोंसोरो बिबारिखौ माबायदि अयथासार खालामो थां मांबार बै न'निफ्राय बिबारिखौ दिहुननानै लाबो बेखौ आरो जेबो खामानि मावहोनाङा बिनि सायाव आरो अयथासार खालामबावोबा नोंसोरखौ औ आं दानो थांनोसै आङो ओइ आब' थौ बिबारि आइखौ बै न'निफ्राय दिहुननानै लाबोनि थौ जल्दि थौ आरो खोनासं बिबारिखौ जोबोर मोजाङै जोथोन ला बिखौ आरो एसेबो खस्थ' होबावोब्ला नायबाय था आं नोंसोर सानैखौ मा खालामगोन हो नाङा जों नोंनो समाय होयो दिनैनिफ्राय जोङो बिबारि आइखौ जेबो खस्थ' होआ एसेबो खस्थ' होआ बेखौ जोङो रानि बायदि खालामनानै दोनगोन थौ आब' जल्दि थौ औ थौ मा जाखो नोंसोरखौ माबा भुतफोरसो नुदोंमोन नामा नोंसोर मानो एसां गिदों मोखां सोमसोमानो जाजोबगोन नोंसोरलाय आरे बिबारि नोंथ' रायज्लायनो हाबाय बिबारि आइ जोंखौ निमाहा होदो जों नोंनि सायाव गोबां अगेनागु दिन्थिबाय जों दिनैनिफ्राय नोंनि सायाव बेफोरबायदि जेबो खालामलाय जोंखौ निमाहा होदो औ बिबारि जोंखौ निमाहा होदो नङाबा बै बे दायनिया जोंखौ अरग्लिजोबथारगोन आयौ हाबाब